बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि जानानै आंनि भटार्स रायजोनिसिम बयनिसिमबो खुलुमनाय, मोजां मोननाय, अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आसा फारिनाय थाबाय, देग्लायनि 18थि लकसभा बिसायख'थिनि जा जानो गोनां 2024 मायथाइनि 26 शुक्रबार खालारखालि नोंथांमोना फुं समनिफ्राय मोनाबिलिसिम जाय बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना नोंथांमोननि गोनांथि थानाय बिजाथिखौ सायख'नानै भटखौ होगोन, बेखौ आसा फारिनाय थाबाय। देग्लायनि बिसायख'थियाव जोंनिफ्राय जों सासे गोग्गो आरो गोख्रों दैदेनगिरि बिपिएफ दोलोनि, बिथाङा आगु आसामनिबो मन्त्रि जानो हानाय, एमएलए जानो हानाय सासे रोंगौथि थानाय बिजाथि दुर्गा दास बर', जों बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांखौ दैखांनाय जादों। बर' हिसाबै आं बर' माहारिनि जेसेबांखिनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयखौबो आं खावलायगोन जे नोंथांमोना बयबो देग्लाय खेबनि थाखाय थांनाय समफ्राव, गोलाव समफ्राव गोबां माने जोंनि नैबे मंगलदै हमस्टिनिफ्राय गोबां बिजाथिखौ जों दैथायहरनानै दिल्लीनि संसदाव जों गोबां बाथ्रा माहारिनि थाखाय बुंनो होदोंमोन, खावलायदोंमोन आरो गोबां जेंना जेंसि समस्याफोरखौ समाधान खालामनो जों होदोंमोन। नाथाय बिथांमोना फैलार जादों, समाधान खालामनो हायाखै। दा बेखायनो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय दैखांहरनाय सासे गोख्रों बिजाथिखौ जों देग्लाय नैबे 4 नं दरं उदालगुरि समस्टियावहाय जोङो दैखांनाय जादों। बै बिजाथिखौनो जोङो बयनिबो आंगो बिजाथि हिसाबै जाहाथे 2 नम्बर भटनि तालिकायाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नांगोलनि सावगारियाव भट होनानै दा जाहाथे देरहायो, बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो उन समफ्रावहाय जों बयबो जाथि जनगस्थि खौसेयै बे समस्टिखौ मोजां रोखोमै जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मावफुंनो हागोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों।